हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। लोगोसे आंनि चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाग्रोबाय। लोगोफोर, आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआ जागोन जे दिनैनि सानाव बुहुमाव थानाय गासैबो बर' माहारिनिनो जोबोद रंजानायनि सान आरो आं सानो दिनैनि सानाव बुहुमाव थानाय गासै बर' माहारियानो गावनि दुखु दाहाखौ दोनथ'नानैब्लाबो बा बावथ'नानैब्लाबो गोसो सिंनिफ्रायनो रंजाखांनाय फैगोन बा रंजागोन होननानै। मानोना जे समनिफ्राय जोंनि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे सिमांफोर दंमोन बा जे आइडिय'लजिफोर दंमोन, बेफोर सिमांफोरा दिनै बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव मोनफानि उनाव मोनफा दाफुंजानानै मावफुंजानायनि लामायाव। दिनै बेफोरखौ नुनानै बा बेफोरखौ लानानै जोंनि बर'नि मानगोनां रायजो सभानि एमपि बिस्वजित दैमारी साराबो गावनि गोसो गोरबोनिफ्राय रंजाखांनाय मोननानै गावनि गोसोनि रंजानायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायथिना होदों। दिनै आं नोंथांमोननो सारनि जे गावनि गोसो सिंनि रंजाखांनाय मोननानै ससियेल मिडियायाव फोरमायथिनाय राव, बेफोर रावफोरखौ आं नोंथांमोननो फरायथिनानै होगोन। लोगोफोर, अब्ला आङो जागायलांदिनि। सारा बुंदों गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों ओरैबायदियै, बर' हारिनि थाखाय दिनैनि साना बयनिख्रुइबो गोसोखांथावनासिन सान जानानै थासिगोन। बुहुमनि बिखायाव बर' रावा गोजामथार रावनि गेजेराव मोनसे रावब्लाबो गावनि रायजोआव सरखारि राव हिसाबै गनायथि मोनाखैमोन। अदेबानि बियो 2004 मायथाइयावनो भारतनि हादरारि राव हिसाबै संबिजितनि 8थि फारियाव थिसनजादोंमोन। दिनै बे रावखौ आसामनि मावख'आरि राव हिसाबै आसाम सोरखारनि केबिनेटआ पास खालामनानै गनायथि होनो आखायाव लाबाय। बिनि लोगो लोगोनो बर' रावा बेसेबांबा बोसोर बर'फोरा दाबि दैखांबोनाय थानायनि उनाव आसामनि सरखारि राव हिसाबै बाहायजासिगोन। बियो जों बयबो बर' हारिनि थाखायनो रंजानायनि बाथ्रा। नैथियाव, दिनै केबिनेटआव दाखालि थाबथानानै थानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलआ पास जासिगोन। बेनि लोगो लोगोनो मोनसे अर्डिनेशननि गेजेरजों बेखौ आसाम सोरखारा बड'लेण्डनि बायजोआव थानाय गासै बर' थानाय गामिफोरखौ लानानै बे काउन्सिलखौ गायसनसिगोन। बेनि गेजेरजों सा सानजा भारतआव मोनसे समाव किराति आरो कसारि हिसाबै मोनथिजाबोनाय बे हारिया गावनि गोमानानै थानाय रायजोखौ मोनफिननाय बायदि जासिगोन। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि उनाव बेबायदि आरो माबा मोनसे खुंथाय गोहो मोनबावगोननि किरात कसारि एबा बर' हारिया आरोबाव गैलिया। दिनैहाय बे फोलेरनिनो डिमासाफोरा डिमा हासाव, सन'वालफोरा सन'वाल कसारि अट'नमास काउन्सिल, देउरिफोरा देउरि अट'नमास काउन्सिल, बिब्दिनो टिवा, टेङाइ, राभा, मरान आरो गुबुन गुबुन कसारिफोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलआ दाजाबाय। ओंखायनो दिनैनि बे साना बर' हारिनि देरहासारनाय सान। आं सानो दिनैनि बे सानाव साफ्रोम बर'आनो जायखि जेरावखि थाया, जेखि राजखान्थि हान्जायाव थाया, जेखि आफादाव थाया, गासैबो दिनैनि बिलिफाङाव रंजानो मोसानो हायो। जायखौ नागिरनानै जोङो सोमावसारबोबाय, दुखु जारला सहायबोबाय, बेखौ दिनै सोरखारा होनायाव रंजानायजों नाजावनो रोङाब्ला जोंनि राव, हारि आरो हादरखौ मोजां मोननायालाय बोरै जानो। ओंखायनो आंनि खावलायनाय, गावनाव जा दं खुसिजों दिनै बेखौनो लोङै जायै रंजानो नांगौ। गोरबोआव माबाफोर दुखु दंब्लाबो बेखौ दोनथ'नानै मिनिनो रंजानो हानांगौ। जै बर' हारिनि। बेखिनियानोसै। सारनिसिमबो रोजा रोजा गोजोननाय थाबाय। बर' हारिनि मोजांनि थाखाय गावनि गोसोनि रंजानायखौ ससियेल मिडियायाव फोरमायना होनायनि थाखाय। बिब्दिनो बर' हारिया जुग जुग थांनानै थाबाय थानो हाथों। जै बर' हारिनि। गोजोन्थों।